माने बिरोधी दल गामोननि प्रग्रामखौ लानानै माखासे इनफरमेशन रायजोफोर बेयावनो इउपिपिएल दोलोनिफ्राय राजु सारा मोनसे मेसेज होदों जुदि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां सारा गामोननि अट टेकिं बा समायखिरा लानायाव हांख्रायोब्ला इउपिपिएल दोलोनि जानानै बिथांमोनाबो निश्चय नुजाफैगोन होनदों आरो लोगोसे बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि मानगोनां सुद्ध कुमार मुसाहारि सारा गामोननि प्रग्रामखौ लानानै माखासे बिबुंथि होदों आरो बे बिबुंथिया मा नोंथांमोननो फोसावनो गोसो जायो जागासिनो दङ एसे खस्थ' जादों माने समायखौ खम मोनबायना होमबाबो बिराद खस्थ' मस्थ' बानायबाय थादों दिनै मोनानि बिथोराव जोबनांगौ बियो आरो जोंथ' माने नुबाय थादों बयबो माने खुसि बयनिबो मोखाङाव रंजानाय मोनसे फैदों आरो बेनो प्रमाना आरो 28टा जों एबसलुट मेजरिटि 28टा खम खोथा नङा बे खिन्थु दे गतिके मोजाङैनो जागोन गाबोन आरो जों जायखौ लेंहरनांगौ लेंहरजोब्बाय मतामति आरो बे बिभिन्न काउन्सिलनि हेडफोरखौ जों लेंहरदों जेसेबां काउन्सिल दं आसामाव आरो त्रिपुरानि राजा बिथाङाथ' फैगासिनो दं अलरेडि मिथिबाय जोङो आरो मेइन आलासियाथ' मिथिगौ बयबो खोनाखाबाय जोंनि गभर्नर सार थागोन चिफ मिनिस्टार सारजों लोगोसेनो बिनि केबिनेट जिथु दल गासिबो फैगोन बायदि होनहरदों केबिनेट मन्थ्रिफ्रा आरो एमएलएफोर थागोन आरो जोंनिफ्राथ' थाखाबाय आरो माने बिरोधी दलपति देबब्रत शइकिया ना बिथाङाबो फैगोन होनदों लेंहरबाय जोङो आरो बिरोधी जोंनि माखासे लिडारफोरखौ जों लिंदों मतामति रावखौ बाद होआखै बयबो थागोन गाबोन बे मोजां दिन आरो अट टेकिंआ बधय चिफ सेक्रेटारियानो एडमिनिस्ट्रेट खालामगोन 10 जनसो इएमखौ गाबोन होग्रोनाय जागोन माखासेखौ नायनानै उनाव खालामनाय जागोन आरोखि बेबायदि जोंनि प्लेनिं रायजो राजाफोरा जिरायनो हानाय बायदि जिरायनो हानायाथ' आंथ' बारा थोनाय बायदि नंबावाखै दाबो जेनेबा गसंनानै थानांसिगोन एसे माने जिबायदि फैनो नागिरदों जेरैनिफ्रायबो जायगाबो फिसा जाबायना जागोन एडजास्ट जागोन बेबायदि प्रग्रामथ' जाबाय थायो जोंनाव बेजों लोगोसे हाबाफारि माबायदि हारिमु आयदा माबा माबि बेफोरबायदि थागोन मोननैसो मोसानाय मानाय थागोन एसे आरो जोंनि कालसारखौथ' जों देखायनांगोन ना बाहेरानि आलासिबो थागोन नालाय जोंनि कालसारखौ मोननैसो आइटेम दोनदों जोङो बेखौ खालामगोन आरोखि मोनानि हाबाफारि आं एक्जेक्टलि बुंनो हानाय नङा दा आं बेखौ फाइनाल मोनथ'वाखै मोनानि बदे थानाय नङा नामा दे itu समायना गितखौ मानो होथेनांगौ नङा होमबा 5 तारिखनि जागोन जाबाय दे नाथाय एफा समायना गितखौ मानो होथेनांगौ बिसोरो बे टेम्परारिसो प्रग्रामनि थाखायल' सिगाङाव बानायदों गेटआव स्टाफ देरबाबोथ' बेलेग रिजन दिरुनगौमोन मानो बिदि खालामखो सेक्रेटारा बिदि नायनो हायो बिदि खालामनो मोना होनगौमोन टेम्परारिसो गेट बानायदोंलै बाबा ओरै उनाव बानायबा नुनाय नङा पाब्लिकफ्रा बेबायदि आरो बेखौ पार्मानेन्टनि थाखाय नङा आरो रावबो अयनायबो सानाखै बानायखानाय गेटखौहाय सोरबा सिफायनो बुफायनो रावबो टारगेट लायाखै